baka kakam kakosang kakopur kaklay dong no jotono no kaham kurang kata na boy ande matai ande susai bisi ketal to kipil thangka nin bakala kit kipil ani biki kipil ya sakur sai thang por baka ko ya kanai por sang hamjang paya dini asai pro ri krei sei pro ri krei kana ai kakla tamang na ke sai miya दुनिया में वस्त्रहीन में आया है दुनिया में वस्त्रहीन में जाएगा मनहीन थांनाय और सुचारा श्राप्तानि बागै फेमानि बकुं उतुला रेजे ऐसा मकल तुलसी बोले रेजे ऐसा जतन काम करता मिलो थाना हामबाय एक बছর 12 मास के एक बছর आं सानमो दङ अनखारे दलाहानि साका तिरपराय जने बसाबतै मो फाकरा साकरा ताइ जेरेरनो तायानि साकलायनो जों आसाय फोरोंखाय ताल मोखांहाय थां फोरोंखाय मोखांहाय जतन मनीसरक असंसार फाइलार फाइ फोरोंखाय तामो ताल हाय जों फाइ थां फोरोंखाय मोखांआ लामा दसना ओमाय का तिने हाय सालो गाहाम फोरोंखाय थार बसर असिनि 2024 इंराजी दुनिया आरो जखन काम करता काम भले स्कुल काम जों कथा कर्म कपुर हिंदू ख्रिस्टान हिया सरसाय दसाबनाय सिनियर आर्टिस्ट हिसाबै सानमो दङ जखन हातजों खायै दिनो देवरो पार्क सिनियर कमलन जखनि समाज सारा होना अ पार्क फाइनेर जखन जामु जों खरै बसवायसा हातजों खाय माख्रम खरै जखन माखायसा जेने जावया कोइ जान नगो फेराबै थाङै बोसाबोदै गाखोबोखौ जतन रां रिखौ गोबां खायै दिग्रारो खायै गोनां खायलायै जतन नखुमो नायथखाय बोसाबोदैनो लाइफ सान खायनानै लेखा मानि रखाया खायै बाहाखौ जतन थांलायनानै आनि बोसा अरखा चलाफाना गोरिफाना थायमासे लेखा मानि रखाया यां गुरि थाखाय आं सबानानि बोसानि वानखौ दङ आमनो जतन ani nong nukuni borokni jotono nukhatai maka solenai sang kaham ka tharka ailogoi assignment tibe tiasa jaratei sang jotono ailogoi tanglai serene sarai okra napra jotono rata khorcha khambai खबर सर बाबा लीला आई लीला खबर सर लीला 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 बिहिरा पे थापना अरे साथ दाल सर आसाय पुरो बुमाने अंगने आसाय पुरं काका ताल हाय जों नाय थकल हाय बुरा समय काकला मखरा मखां हाय आमो जतना लामा हामबाय बारखा नंबाय बाक्सा सुखते खेले कलकामन आ न न ओ बेदे गो बरखा बेदे बेलायबा ने मसंखा बेदे बेलायबा ने मसंखा स्रबायै खलिया न उसु बेदेंगी कोनो स्रबायै खलिया न उसु बेदेंगी कोनो ओ बुबा बेदेखो बरखा नखा साकानी आथुकिरी नाय नायसाइबो ताङै मासया यागबाय बाय खले माया ओ बुबा सुबेदे गो बरखा हामबाय हामबाय दाउ